बैसागु फैसैनि सिगांग्रो गासैखौबो आंनि MB ब्लग्सआवहाय वेलकाम खालामग्रोबाय आरो जाय बिथांमोना आंनि भिडिअखौ नायदों आरो मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब आरो शेयार खालामनानै गालांगोनखौ आङो मिजिंथियो। बैसागु बोथोर फैगासिनो थानायनि सिगां हानायखिनिखौहाय गोसो दंब्ला अननो गोसोब्ला बोसोराव खनसेल' होनो बा सासे बा सानै मानसिनो होनो नाजा। सासेनो होबानो जथेस्थ'। अब्ला नोंनि गोसोआनो माबायदि गोजोननाय मोनगोन। थाखा फैसाया दानो दं दानो गैया, खिन्थु अननायखौहाय जुदि नों सासे मानसिनि देखायदावनो हाब्लाना, नोंनि अननायखौ जुदि सासे मानसिनि देखायदावनो हाब्लानो गोसोआ बेसेबां गोजोनो। बिनि थाखायनो नोंसोरबो होनो नाजा, सासे बा सानै मानसिनोहाय होनो नाजा अननानै। बोसोरा खनसेल' फैयोना। आरो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो आरो भिडिअखौ नायनायजों लोगोसे साबस्क्राइब आरो शेयारखौ खिन्थु खालामथारनांगोन। अब्लाथ' भिडिअखौ नायनोसै। खिन्थु आंनि डार्लिंनो आं होनायखौहाय, आंनि अनजालिनो आं होनायखौहाय खिन्थु आं भिडिअ खालामनाय जायाखै। ओमफ्राय बेबो मानसिया भिडिअ थाफानो लाजियो। अब्लाबो मालाबा समावहाय ट्राइ खालामगोन आं। बे आं होनाय दख'नाखौ गाननानै बेयो मोसागोन ना मोसायाखौ आं माबा खालामगोन दे। आरो बे आं होनाय दख'नाखौ जुदि माबा खालामाब्ला आं बेखौ मिथिखायालै सयथिबो। आं बेखौ मिथिखाथारा। माबाखाथारनांगौ। आं होनाय दख'नाखौ बियो गाननानै बियो माबाखाथारनांगौ। माबाबा उफाय गैया, बिसोर माबाखाथारनांगौ। आरो जाय बिथांमोना आं बिसोरनो दख'ना हैदों, बे बिथांमोना जारौमोना जाहाथे गाननानै आंनोहाय मोनसे सेल्फि हरो, आं बेखौ लुबैयो। भिडिअ नायसै। बिदि माने रायलायबाय थाजायालै। नायसै भिडिअखौ। ड्रेसखौथ' लाखांबायानो, नैबाय लाबायानो। दा आङो ड्रेसखौ होनोसै। सासे दं देंखो होननाय, बेनो होनोसै। मानसिया फनखौ हमाखै, हमखोना माखोथाय मिथिया। मोनसे लादो, नायदो, ओमफ्राय गानदो, मोसादो। खिन्थु आं ब्लाउसखौ लाबोसै, नों फसायनाय नङा होननानै। दे। Happy advance बैसागु। Thank you. नैलै माबाखौ खालामहरदो। दा सासेनो एवनोसैलाय। बिथांमोना आं नुदोंब्ला साबस्क्राइब आरो शेयार खालामनो दाबावसै। दा आङो जिं बावहाय टाइल होस्लायस्लाय नांगौबा बेनि खथाजोंहाय नांगौबा बै गरगाथान माबायावहाय बाहाय माबा होदोंमोन, आलि होदोंमोन। बे आलियावहाय बिबार बा फुल गायोब्ला बेसेबां आराम जागौमोन। बाहाय थांगासिनो आङो आंनि बिनानाव जानाय सासेनो देंखोनो। बेखौ होखांनायनि उनावहाय गुबुन सासेनो हैगोन। सासे दंबावो, बेनि उनावहाय बैनो हैनोसै। नै बिदियावहाय
kata mình bang, coba jangan bang. Coba berbaca dan Kata coba kita mendatang dengan lak sama ini apa? Go by. Langsung. Beसेबां फरायनो होनदों? ओमफ्राय खेलाया? वेलकाम दे बैसागुआ मोजाङै फिथाइ खालामदो। मा बेलाय? आया दे थेंक इउ ओमफ्राय दे खेलाफ्रा माबायदि गेलेयो ओरैनोलाय? मोजाङैनो दङ मोजाङै बोलो हो ओमफ्राय मोजाङै गेले आरो साख्रिफोर लानो गोसो हो आरो देनांहाय साख्रि मोनबा आं जेरोखोम नोंसोरनो होदोंना बेबायदि होनो नोंसोरबो नाजा दे दे बेस्ट अफ लाक दे होखांबाय दा होखांबाय बैसागु हाथि बिहु बयबो नै जारुमोना ड्रेस गानदों आरो सेल्फि लानो थांनो नागिरदों सेल्फि बिसोरो फकाटिनाव थांगोन सेल्फि लाहैगोन नै दाना आंहासो जाबायना बथ'नाया दाना आं गाननो गामसा गैया ओरै बेफोरखौनो जायाबालाय जाखाया बिदिखौ जाबानो साफा गैया फैसा गैयालै बेखौनो जानांगौ बाम सोखायोल'